फाख्लाया दाख्लै बिजेपियाव थांदोंमोन बिनि उनाव UPPL जायहा जेखौ मोजां मोनो बेखौ होगोन आं बुंनायजोंथ' रावबो सोलायनाय नङा बाजियालाय भटखौ बहा होगोन जेराव ट्रेक्टराव ना नांगोलाव ट्रेक्टराव ट्रेक्टरखौ मोजां मोनथारो मोजां ट्रेक्टरा गाखोनोबो नोंगौ ट्रेक्टरजों हालेवजायोबो गाखोजायोबो ना ओमफ्राय फिसा फिसौफोरनि मोजां खामानि मावबाय नालाय गाखोजायो होननाय जाबाय ना फैसा मोनजोबगोन गासिबो मोनदोंना मोनाखै माबा मोनबाय अरुनदय मोनदोंना मोनाखै अरुनदय गैया मोनाखै देनां मोनगोन र' मोनैखायनोथ' ट्रेक्टराव होदों नङा होमबा होगोन ट्रेक्टरा देरहाखागोन दा हायो देरहाखागोन सोर नोंसिना देरायो ट्रेक्टरना केन्डिडेटआ सोर मा सावगारियाव भट होगोन रबिराम ब्रह्म ना मा सावगारियाव भट होगोन ट्रेक्टराव देरहाखागोन ना ओरै खालामहरदो औ ना ट्रेक्टर ना नांगाल ट्रेक्टरखौ मोजां मोनो दा ट्रेक्टरखौ मोजां मोनो आंहा मानो मोजां मोनो माने अरुनदयबो मोनो माने न'बां मोनदोंना न'खौ गैया मोनथ'वाखै न' मोनाखै गैया मोनथायखायाखै अरुनदया मोनबाय बेखौनो दैन'बार साननानै लाथ'बाय थाखाफोर मोनदोंना मोनाखै थाखाया गैया मोनथ'वाखै नोंस्रालाय बहा होयो भटखौ जोंहा ट्रेक्टरावनो सौदान लाथारो आरो ट्रेक्टरखौ मानो मोजां मोनो नोंसोरलाय ओरै एवलाबायो नालाय बेखायनो मोजां मोनो आरो जोङो सोर नोंसिना बिजाथिया बिजाथिखौ आं बारा मोनथिथ'आ आरो मा समस्थिनि बिदिखौ होनो बाजियालाय बहा होगोन ट्रेक्टराव होगोन ट्रेक्टरखौ मोजां मोनो दा मोजां मोनो देरहाखागोन दा भटखौ बहा होगोन रा नै ट्रेक्टरखौ मोजां मोनो नङा होमबा मानो मोजां मोनो नोंलाय ट्रेक्टरखौलाय उन्नति होबाय माथो गियान होबाय नलेज होबाय बेबो साबसिन मा नांगौ जेबो जाथोंसै बेखौसो नांगौ फैसाफोर मोनदोंना मोनाखै फैसाखौथ' मोननाय मोनै उननि बाथ्रा होथारनांगौ ना होमबाबो होथारनांगौ नांगौ जों बिबारफोरना बेसे होलादों बबे आननेसेसारि बबे बिबार बबे फिथाइ बिबारनिया 2000सिम देरहानायनि जाखो ना जेननायनि जाखो देरहानायनि बहा होगोन भटखौलाय ट्रेक्टराव होनसै ना दे ट्रेक्टराव मानो होनो नागिरदों बाजै रायजोआनो देरहानायनि होनसै रायजोआनो थाखाबाय नालाय रायजोआनो ट्रेक्टरनिखा नालाय ट्रेक्टरनो होनसै नङा होमबा दे फैसाफोर मोनदोंना मोनाखै गैया जेबो जेबो गैया होनां होआथाय देरहानायनि एसे बेदरफ्रालाय मा मोनजाखो बेदरानो माबा अमा ओमफ्राय जायैफोरनो दाउ बयलार बाजियालाय भटखौ बहा होगोन ट्रेक्टराव ना नांगोलाव ट्रेक्टराव मोनबाबो मोनाबाबो ट्रेक्टराव मोनगोन ना नों ट्रेक्टरखौ मोजां मोनथारो मोजां ट्रेक्टरा गाखोनोबो हालेवनोबो मोजां नोंगौ ट्रेक्टरजों हालेवजायोबो गाखोजायोबो ना ओमफ्राय फिसा फिसौफोरनि मोजां खामानि मावबाय नालाय गाखोजायो होननाय जाबाय ना फैसा मोनजोबगोन गासिबो न' मोनदोंना मोनाखै माबा मोनबाय बेफोरबायदिखौ मोजां बुंनानै लानांगौ अरुनदय मोनदोंना मोनाखै अरुनदय गैया मोनाखै देनां मोनगोन र' मोनैखायनोथ' ट्रेक्टराव होदों नङा होमबा होगोन ट्रेक्टरा देरहाखागोन दा हायो देरहाखागोन सोर नोंसिना देरायो ट्रेक्टरना केन्डिडेटआ सोर
मा सावगारियाव बर होगोन रबिराम ब्रह्म ना मा सावगारियाव बर होगोन ट्रेक्टराव देरहाखागोन ना ओरै खालामहरदो औ ना ट्रेक्टर ना नांगाल ट्रेक्टरखौ मोजां मोनो दा ट्रेक्टरखौ मोजां मोनो आहा मानो मोजां मोनो माने रुनुदैबो मोनो माने न' बां मोनदोंना न'खौ गैया मोनाखै न' मोनाखै गैया मोनफैखायाखै रुनुदैया मोनबाय बेखौनो दैनोबा साननानै लाथ'बाय साफोर मोनदोंना मोनाखै साथाया गैया मोनथ'वाखै नोंस्रालाय बहा होयो बरखौ जोंहा ट्रेक्टरावनो सौदामलाथारो आरो ट्रेक्टरखौ मानो मोजां मोनो नोंसोरलाय ओरै एवलाबायो नालाय बेखायनो मोजां मोनो आरो जोङो सोर नोंसिना बिजाथिया बिजाथिखौ आं बारा मोनथिथ'आ आरो मा समस्थिनि बनरगाव ओइ बिदिखौ नुरा बाजैयालाय बहा होगोन ट्रेक्टराव होगोन ट्रेक्टरखौ मोजां मोनो दा मोजां मोनो देरहाखागोन दा बिथां फाख्लाया दाख्लै बिजेपियाव थांदोंमोन बिनि उनाव UPPL बिनि उनाव दिनै नैबे सर्ट बुंनायखौ नोंथांमोना खोनादों जायहा जेखौ मोजां मोनो बेखौ होगोन आंनि बुंनायजोंथ' रावबो सोलायनाय नङा खोथाखौ आं होगोन नोंथांमोननो बे जनाय थारखौबो नोंथाङा खारजाय खुजाय सिदा खालामनो हाफिनदोंमोन बेफोरनि सायाव माबाफोर बुंनो सानो नामा गिबियावनो आं बयनिसिमबो आंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि गोजोननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय बे आइफन आरो सेकेन्ड हेन्ड फारसे आंना बेल' जेराव नोंहा जायखौ लानानै गोजोननाय दं बेनो जोबथा गोजोननाय गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो थांब्लाबो गाज्रि मोनो बेनिखायनो नोङो बयहाबो दाबिदार थायो जायहा जेखौ मोजां मोनो बेखौ होगोन आंनि बुंनायजोंथ' रावबो सोलायनाय नङा फैगोनखौथ' बयबो मिथियो सोर फैगोन फैया नाथाय अब्लाबो आं बुंनो सानला आरो आंनिफ्राय माने साफ्रोमबो आंखौ मोजां मोनग्राया ओरैथिंबो थायो नालाय बेनिखायनो जायहा बेक्तिगत सोरखौ मोजां मोनो बेनो होबानो जाबाय आरो